खां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि सुबुं सांग्रांथि रेलि दिनैनिफ्राय चिरां जिल्लायाव बेयो जागायदों। चिरां जिल्ला एबसुनि मददजों आरो रौमारि काजलगाव आनसलिकनिफ्राय जागायनानै दहाय फुंनिफ्राय बासुगाव आनसलिक, सिडली चिरां, कासिकत्रा आनसलिक बेखौ हाबबोनानै दायो जोङो तेन्दुवार दख'रानि खुंग्रिं ओनसोलाव भुटान हाजो खाथिनि साखाथियाव जों दंफैयो आरो बेयाव रायजो राजाफोरजों जोङो मोनसे मेल बेयाव दङमोन। जोंनि जि थांखि सुबुं सांग्रांथि जि रेलि हा हुखौ लानानै सोलोंथाइखौ लानानै आरो समाज बेरेखा जिखिनि हाबाफारिफोर दङ बेखौ माहारिनिफ्राय गैया खालामनाय लोगोसेनो जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनाय बेनि मोनसे सांग्रांथि लाबोनायजों लोगोसे रायजो राजानि आरो एबसुनि जि आवाज बे आवाजखौ सरकारनिसिम सहैनायनि जि मोनसे थांखि आरो बे थांखिनि गेजेरजों 2 दानसिम दिनैनिफ्राय जागायनानै 2 मास बे बाइक रेलिया बा बे सुबुं सांग्रांथि रेलिया गासै आसाम नाङै बिटिआर ओनसोलावनो जा बर' कसारि काउन्सिल ओनसोलावनो जा आसाम नाङै बियो बर' गामि गामि जागोन। आरो आं गोसो गोथौयै फोथायो जे बे हाबाफारियाव गासै रायजो राजाफ्रा बाहागो लागोन। खारन जोंनि हा हुआ दिनै नुनायाव थिगैनो दङबा नुयो, खिन्थु सिङाव जों नायोब्ला दिनै आसामाव बसुन्धरा आसुनि जादों हा हुनि खामानि। दा बे बसुन्धरा आसुनिनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबां लाब जादों। ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ दिनै जोंनि रैखा कवच होननानै जोङो फोथायो, खिन्थु बे बेलेन्स ब्लकआ बेसेबां सेकिउर, बियो बेसेबां रैखाथि गोनां, बे मोनसे कुइसनेबल। खारन बेयाव इलिगेल माइग्रेन्टआ एनक्रच खालामबाय आरो 4 लाख बिगा इलिगेल एनक्रचारफोरा 4 लाख बिगा हाखौ एनक्रच खालामनानै दोनदों आरो गुवाहाटी हाइकर्टआ प्रद्युत बरानि बिथांनि पिआइएल पिटिसननि गेजेरजों बे बाथ्राखौ होदों। दा बेखायनो बेनि एभिक्सननि थाखायबो सरकारा खामानि मावनांगोन। फारसेथिंजाय जोंनि रायजो राजानियाव दाबो हा हुनि डकुमेन्ट्सआ नांगौ बायदि गैया। फारसेथिं फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर' बा ट्राइबेलफोरनि हा हुनि अधिकारखौ 2006 होनना बुङोब्ला दिनैनिफ्राय प्राय जोङो माने जुदि नायोब्ला बियो अलमस्ट माने 18 बोसोरनि सिगां बे आयेना पास जादों। खिन्थु दिनैसिमबो बे आयेन बायदियै फरेस्ट ओनसोलाव थानाय बर' ट्राइबेलफोरा बा जोंनि बिटिआरावनो माखासे मानसिफ्रा दिनै हा मोननो गोनां दंबावो। खुंग्रिं ओनसोलाव आङो दिनै रायजो राजाफोरनिफ्राय हियारिं लाबाय, बिथांमोनाबो हानि डकुमेन्ट्स बा फरेस्ट हा जि पट्टा मोननांगौ दङ बेखौ दिनैबो मोनजोबाखै। दा बेखायनो आङो बिटिआर काउन्सिलखौ खावलायगोन, सनितपुर बिश्वनाथआव दिनै हा मोननांगौ दङ। जों आसाम सरकारखौ दाबि दैखांदों, खावलायदों, बे हा हुनि जेंनाया जोबनांगोन। जोंनि सोलोंथाइखौ जोङो थिग खालामनांगोन। साफ्रोमबो फरायसायानो गुन गोनां सोलोंथाइ, गोग्गो सोलोंथाइ मोननांगोन। मोजां भबिष्यत सुबुं सम्पद दानांगोन, होमबासो बर' हारिया जौगागोन। आरो एबसुआ बिनि थाखाय मोनसे मिशन लानानै खामानि मावदों। 3 नम्बराव ड्राग्सनि जि माने बाहायनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव दिनै बारा जादों। इन्जेक्सनजों जानानै ड्राग्स लानाय बे जोंनि गेजेराव बिराद बारा जादों। मोनसे साइलेन्ट किलार आरो बेखौ जों बन्द खालामनांगोन। दिनै जौ जुवानि बाथ्रा, दिनै दायना दायनिनि बाथ्रा, उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखानाय समाजाव साइलेन्टलि मोनसे सोलिगासिनो दङ आरो बेखौ दालाल श्रेणिफोरा दिनै खालामगासिनो दङ। बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनांगौनि थाखाय रायजो राजायाबो बिबान दङ, गार्जेनाबो बिबान दङ। आरो बे बाथ्राखौनो एबसुआ रायजो राजाजों मत बिनिमय खालामफैदों, रायजोनो खिन्थानो फैदों। रायजो राजायाबो जोंखौ मदद होगोन आरो जोंनिफ्राय रायजो राजानि फारसे मदद थागोन। आरो बे सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों बै दालालफोरा जि खामानिखौ मावबाय थादों बेनि चेन सिस्टेमा जगोन होननानै आङो सानो। आरो बिनि सायाव जोङो स्ट्रंलि कुनु कम्प्रमाइज गैयाबासो बेखौ बन्द खालामनायनि थाखाय जोङो खामानि मावगोन। ब्रैथि बाथ्राया जाहैबाय जेलाव एकर्ड बायदियै जि जोंनि सुक्ति बायदियै गोजोन गोरोबथा बायदियै जिखिनि जेलाव दङमोन बिथांमोना जेलनिफ्राय गनांगौ। आरो बे गनांगौनि थाखाय सरकारजों जों सावरायदों, सरकारखौ जों दाबि होदों
नाथाय बिथांमोना दिनैबो गवाखै मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ सेकेन्ड टाइम बार्थडे होबाय आरो बिथांनि माखासे लोगोफोरखौबो बार्थडे होबाय बिनि थाखाय एबसु सरकार एकर्ड सिगनेटरि एनडिएफबि गासै जों ज' रायलायदों बेखौ जोङो बबे लेभेलसिम लांनो हायो गोजौ बिजिरसालिसिम बेखौ लांनो थाखाय जोङो माने खामानि मावनायखौ जों आराम्भ खालामबाय नाथाय गोबां दाबो एनडिएफबिफ्रा सेन्ट्रेल जेलाव दङ आरो बिथांमोनखौ जोङो न'आव लाबोनांगोन गोजोन गोरोबथानि मिनिङानो जाबाय बयबो गावबा गावनि न'आव फैनो मोननांगौ सामाजिक जीवन जापन खालामनो मोननांगौ माहारिनि सासे सुबुं धोन हिसाबै समाज आरो हारि दानायाव बिथांमोना बाहागो लानो मोननांगौ गेरेमसा हारि बर' माहारि दानायाव बिथांमोनाबो साफा साफा माने मावथि हिसाबै बाहागो लानो मोननांगौ नाथाय बे खामानिया जाफुङाखै आरो बेखायनो जोङो सरकारखौ दिनै बे रेलिनि गेजेरजों जोङो दाबि खालामदों आवाज हरदों आरो बे केम्पेइननि गेजेरजों सरकारनि खोमायाव निसय सहैगोन आरो जेब्लानो जोङो ट्राइपार्टाइट डिसकासन जोङो अफिसियेलि खालामदों बिथांमोननि बाथ्राखौ रिहेबिलिटेसननि बाथ्रा मार्टियार फेमिलिया फैसा मोननांगौ जोंनि केसफ्रा उइथड्र जानांगौ बर' लाइमोनफोरनो स्पेशल रिक्रुटमेन्ट ड्राइभ खालामनांगौ बे बाथ्राफोरखौ जोङो बुंबोदों आरो सरकारा समाव बिथांमोना बुंदों जोंखौ बे गासिबो खामानिया जागोन मावफुंगोन जोङो नेदों जुदि सरकारा मावफुङा आन्दलन जागोन सरकारा जुदि मावफुंना होयो बे दफाफोरखौ मोननायनि गेजेरजों बे दफाफोरा मावफुंजायोबा सिमा बारायोब्ला कार्बि आंलंनि एसटि हिलआ जायोब्ला आरो बाखि जिखिनि दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन जिखिनि दङ बे गासिबो जायोब्ला बर' हारिया वान स्टेप जौगागोन बेजों जोङो आरोबाव आवगायलांनानै मोनसे समाव जोंनि जि आबुं थांखि बे आबुं थांखिखौ जों मोनहैगोन दा बेखायनो बे अभियाना बर' हारियाव प्रयजन दङ सोरबाया बुंनो हानाय सुक्ति जाबाय सान्ति जाबाय बेखायनो मानो बेबायदि अभियान नांगौ बेबायदि खुनु बाथ्रा गैया खारन मोनसे माहारिखौ मोनसे गाइडेन्सनि प्रयजन जायो सांग्रांथिनि प्रयजन जायो आरो बिनि गेजेरजोंसो माहारि मोनसेया गोजौआव थाङो जायफोरा जौगानाय हारि बे हारिफोराबो माबा नङा माबा मोनसे मावबाय थादों आरो मावनायखायसो जौगादों आरो जुदि रावबो खामानि मावाबा बे हारिफ्रा बोरै जौगागौमोन रांखान्थियाव बोरै मजबुत जागोन सोलोंथायाव बोरै मजबुत जागोन निस्सय बिसोरनि हारियावबो एबसु बायदि माबा नङा माबा मोनसे आफादा माबा नङा माबा मोनसे एजेन्सिया खामानि मावदों बेखायनो एबसुआ बर' हारिखौ 55 बोसोर बेंबोबाय नायबोबाय जोथोन लाबोबाय बर' आइ आफायाबो एबसु बायदि आफादखौ माहारिनि आफाद हिसाबै फरायसा आफाद हिसाबै जोंखौ खांबोबाय बाबोबाय जोथोन लाबोबाय जाहोबाय लोंहोबाय मेल मिटिं खुंना होबाय थालिर गस्लानिफ्राय थालिर दंफां थालिर बिलाइनि माने सायनासालि लुनानै एबसुनि मिटिं खुंनायनिफ्राय दिनै मोनसे माने खोब गाब गोनां माने ओंथि गोनां मेहेर गोनां मेल मिटिं खुंनायसिम एबसुनि दिनै अबस्थाया जाफैबाय दा बेफोर गासिबो रायजो राजानि अननायाव रायजो राजानि नाजानायाव रायजो राजानि जोथोन लानाय एबसुआ रायजोखौ जेब्लाबो बेंबोदों रायजो राजाया एबसुखौ खांबोदों बाबोदों आरो बे रिलेसनखौ जों जेब्लाबो मेनटेन खालामनांगोन दा बेखायनो सोरबाया जिखि बुङा मानो माने लामाजों मैदेरा थाबायोबा सैमाफोरा सोङो आरो बेखौ लानानै जोंहा जेबो बाजायनाय गैया माहारिनि मोजां उद्देश्यनि थाखाय एबसुआ रावनिबो बुंनायखौ लानानै जोंहा माने खोमा सानांगौ खर' सानांगौ गैया जोंनि हाबाफारियाव जों आवगायलांगोन आरो बे बाथ्राखौनो आं स्पष्ट बुंबाय नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।